जोंनि बिजाथिया आगयनिफ्रायनो खोब क्लियारखा। सोर जागोन सोर जाया जोंनि गेजेराव बेबायदि दाङा बाजियानो जाखाया। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया जायखौ बासिगोन, थामहिनबा बे ओनसोलनि रायजो राजाया जायखौ मोजां होननानै बासिगोन बेवहायनो जायो। दा बे हिसाबै जोङो सिगाङाव लुबैखानाय बायदि एबाराव जुदि एमएलएनि टिकेट सोरबा मोनोब्ला बे ओनसोलावहाय सन्जिब औवारि बिथां, चिरां जिल्लानिनो बिथाङा प्रेसिडेन्टखा, जिल्लानि डिस्ट्रिक्ट, बिथांनोनो होनाय जाबाय। बिथाङा सासे खोब मोजां आब्रुथि गोनां सोद्रोमा, रावजोंबो दाय फोदो गैया। गोबाव सम कंग्रेसा जेब्ला बै समाव थोर थोर खुनुरुखुम मिरौ जिरौ गसंथानानै दंमोन, बे समावबो सन्जिब औवारि बिथाङा चिरां जिल्लानिनो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि महरै बिथाङा पार्टिखौ बासिना लाखिदों। बेखायनो जों बयबो सन्जिब औवारि बिथांनो टिकेट होनायाव गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों भगबानाव जों बेखौनो बिजों इसोरनाव आफा अबंलावरिनियाव जाहाथे इसोरनि अननाया बिथांनि सायाव थायो, रायजो राजानि बोर आशिर्बादा बयबो जाहाथे बिथांनो भट होनानै जयजुक्त खालामो, बेखौनो आसा खालामदों। बेसेबांसो भट लानानै देरहागोन आसा खालामो? देरहानाय देरहायैखौ जोङो बेसेबां लागोन देरहागोन बेखौ जों होननो हाया। मोनसे एंगोलाव जोङो देरहाथावथाव मोनदों। माने इउपिपिएल नि जे भटार्स टारगेट, इउपिपिएल नि जे भटार्स टारगेट, बिथांमोननि भटआ खोब गावगोन जों मिथिनायाव, आरो बिपिएफनि भटआबो एबाराव गावगोन। थांनाय लकसभायाव नोंगौ नोंथांमोना बेखौ रुजुनो हागौ, लकसभायावथ' चिराङावहाय कंग्रेसा खोब खम मोनदों, खिन्थु खार'ना बेबो जे जों बयबो मिथिबाय जे बिपिएफआ केन्डिडेट जानानै बा देरहालाङोब्ला मा मावगोन आरो इउपिपिएलआबो मा मावखो। जोङो नुबाय जयन्त बिथाङा एमएलए पदखौ गारनानै एमपि देरहाबाय, देरहालांबाय। एमपि जानानै बिथाङा हारिनि माबा मोनसे बाथ्रा बान गोनां बाथ्रा बुंदों नामा? बे ओनसोलाव बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबाव बोसोरनिफ्रायनो एनडिएफबिखौ लानानै हारिनि थामोनथाखौ लानानै दावहा नांबोनाय स' स' मानसिफ्रा जेलाव दङ। दा बिथांमोननि सोमोन्दैथ' जोंहा जयन्त बिथाङा जेबो बुंथ्राखै। दा बेखायनो रायजो राजाया बयबो मिथिबाय जे मा इउपिपिएल मा बिपिएफ मोननैबो एखेखा, रायजोनि खामानि मावा। बिथांमोना बोरैहाय एमएलए बोरैहाय एमपि जानो मोनगोन बेखौल' नाजाबाय थायो। दा बेखायनो रायजो राजाया बयबो गोसो सोलायदों जे जोङो एबार होयोबा कंग्रेसनो होगोन, कंग्रेसा रायजो राजानि जानानै बुंगोन, एनडिएफबिनि जिउखौ लानानै बुंगोन आरो बे ओनसोलनि जौगानो थाखाय बाथ्राखौ। बेखायनो जों आसा खालामदों एसे मार्जिन लानानैबाबो जोङो देरहानायनि चान्सआ दङ। इउपिपिएल दोलोआ बे उफ्रा बिसायख'थिखौ बिसायख'थि हिसाबै लायाखै, ओमफ्राय गावसोरजों कन्टेस्ट जायोबाबो बिपिएफआ जोंजों कन्टेस्ट जागोन होननानै बुंदों, मा बुंगोन? नर्मालि बेनोखा, कंग्रेसखौ बिथांमोना मोनसे फिसा दोलो होननानै सानो, खिन्थु बे फिसा दोलोआनो जे मालाबा गिदिर रल लायो। थांनाय बारावबोथ' बिथांमोनहा कंग्रेसखौहाय बेबायदि सानाखैमोन, नाथाय इलेकसन जै नांनाय लोगो लोगोनो नमिनेसननि उनावनो कंग्रेसा ओरैबायदि दोहौ लादों, बिथांमोना कंग्रेसखौसो गिबाय थादों। दा बेखायनो जों बुंनो हाया बबेनि बारा बबेथिं बारो। दा आसा खालामदों एसे मार्जिनावब्लाबो सन्जिब बिथाङा देरहानांगोन होननानै। इउपिपिएलआ बुंदों 31 सिदलियाव कंग्रेसा जेबो गोहोम खोख्लैनो हाया होननानै बुंदों। इउपिपिएल आलाय मा बुङो मा बुङा प्रमद बिथाङा बेखौ बुंखागोन, खिन्थु गावसोरलाय माथो मावदों, गावसोरलाय माथो मावदों? हा नायबानो जाबाय, इलेकसनखौ गेलेलायनोसै, सोर बेसेबां भट बांसिन लानानै देरहायो। एबार इउपिपिएल देरहायो ना बिपिएफ देरहायो ना गर्जन देरहायो, समा मोनथिसिगोन, समा फोरमायनोसै।